फुंगा 58थि जोनोम सान फालिदों, बेनि गेजेरजों मा बुंनो सानो? दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि गायसनथाइ सान, बेनि आं गिबियावनो बयनिसिमबो काजलगाव दख'रा एबसुनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरग्रोबाय। दिनै बे गोथार सानाव दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइयाव जोनोम जादोंमोन। बे लेखायैनो दिनै 58थि बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादा आगान होफैबाय। दा बाहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेखौनो नुदों, गायसनगिबि बानेस्वर बसुमतारी आफादगिरि, लोगोसेयैनो खंकेस्वर नार्जारि गाहाय नेहाथारिजों लानानै आथिखालसिम 58थि बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि गिलिर बिबानखौ लानानै जिहेथु हाबा मावबोबाय, इयुनावबो मावलांगोन बेखौ जोङो आसा खालामो। जोंनि आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा गिलिरसिन बिबान जोङो रुजुनानै खामानि मावनांदों। मानोना जोङो सानदोंमोन 2020 मायथाइयाव BTR गोरोबथानि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिफ्रा एसे खमायगोन साननानै जों सानदोंमोन। नाथाय जों नुबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि जांख्रिथाय, बेयो इसिङारि जांख्रिथाय। बे जांख्रिथायनि गेजेरजों हारिखौ गोजौआव लांनांगौनि गिलिर बिबाना दुलाराय बर' फरायसा आफादा लानानै हाबा मावबोदों। आरो जोंनि नुनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जे हारिनि थांनाय थैनाय गासै बिथिंफोरखौ नोजोर बोजोबनानै आथिखालनि समाज बिथिं, सोलोंथाइ बिथिं, हारिमु बिथिं गासै बिथिंफोरखौ लाजोबनानै हाबा मावनो गोनां जादों। बे लेखायैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गिलिर बिबाना आथिखालाव दङ। मानोना जों दिनै राव हारिमुनि बाथ्रा रायलायोबा जोंनि हारियाव हारिमुनि जे हाबा मावनाय जे बेयो खमायलांदों, हाबा हारिमु खामानि मावनाया खमायलांदों। लोगोसेयैनो हारिमु बिथिंखौ जोङो नायोबा दानाय लुनायनि बाथ्रा, गाननाय जोमनायनि बाथ्रा, बे गासै बाथ्राफोरखौ नायजोबोबा जोङो गोजौआव बेसेबा गोजौआव जोङो फैदों। नाथाय सिंनि बाथ्राफोरखौ नायोबा जे हारिनि रावनि बाथ्रा रायलायोबा दिनै 50% रावा दिनै जोंना गोमालांफिननो नागिरदों। मानोना जोंनि रावखौ दिनैनि थारिखआव रायलायोबा जोङो गासिबो रावफोरा गुबुन जौगानाय रावफोरा जोंखौ मन'ग्लाबफैदों। बे बिथिङाव गोख्रोङै खामानि मावनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै हारिनि बिदा गेदेर हिसाबै सिगांग्रो दायथ' लानानै हाबा मावनांगौ बिबाना आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान होननानै आं सानो। आरो जों काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेखौनो खावलायगोन, हारिनि जिहेथु जोङो जेंना जेंगोनानि सायाव हाबा मावनो जिहेथु जों बिबान लादोंबा जोङो साफ्रोमबो हारिनि जोंनि हारिनि गासै रायजो राजाफोरखौ जोङो सांग्रां खालामनाय आरो जोङो गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय गासिबो जोङो हाबा मावनांगोन। मानोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो गिलिर बिबान होलांदों, बर'खौ गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय जोंनो गिलिर बिबान होलांदों। दा बेनि थाखायनो बे मिसनजों, बे थांखिजों आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि राव हारिमु समाज बे बिथिंफोरखौ लाजोबनानै हाबा मावनांगौनि बिबाना आथिखालनि 58थि बोसोरनि बिबानगिरिफोरा गिलिर बिबान दं होननानै आं सानो। आरो बेखिनियानो। दिनै हाबाफारि हिसाबै मा मा खालामगोन फुंनिफ्राय? जोङो चिरां जिल्ला आरो काजलगाव दख'रा जथायै जोङो फुंनि आर'जनिफ्राय जागायनानै जोङो फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, लोगोसेनो काजलगाव दख'रा आरो चिरां जिल्लाया जथायै जोङो ग्रिन बड'लेण्ड मोनसे नार्सारि जोङो दिनै जागायनाय बा बेखेवनाय हाबाफारि दङ। बेखौबो जोङो दसे उनाव मावनो थांगासिनो दङ। बे थांखिया बेनो, जोंनि जे हाबा हारिमु बे बिथिंफोरखौ नोजोर बोजोबनानै बे ग्रिन बड'लेण्डखौबो जोङो खालामदों। बेनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ जोङो थुलुंगा होनाय बे बिथिंजों बेखौबो जों खालामदों।